everyone, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो खुलुमनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ अनसायगोन आरो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दिनै नोंथांमोना थाम्बनेलाव नुनानै मिथिखाबाय जानांगौ आं बबेयाव थांनो नागिरदों आरो मा खालामगोन नोंथांमोननो देखायनो नाजागोन। नोंथांमोना स्क्रिप्ट खालामालासिनो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय जाहाथे आंनि चेनेलाव थाब बेखायनो नोंथांमोननि हेफाजाबजोंसो आंनि चेनेला थांनानै थागोन। थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाथो बारा गोबाव खालामलासै आं बबेयाव थांबाय दं नोंथांमोनाथ' मिथिखाबायनो थाम्बनेलाव नायनानै नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम। थ' लोगोफोर गारिया आंनिया नैबेनो गारिखौ दिहुनसै गारियाव मना आलायना दंलाय माथो मनाखौबो दोननांगोन बेजोंनो थांगोन आरो गारिया गोदानथ' लानो हालियानो बेजोंनो। थ' लोगोफोर नायलांबाय थादो हेलमेटखौबो लानांगोन हेलमेटखौ लाखाबाय लोगोफोरा नायलांबाय थाबानो जाबाय। माथो जायाबो थ' लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ थांनोसै आरो नोखौ मारै फैगोन लोगोफोर थांबाय थानोसै नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ। नै गारिया नैबेनो गारिखौ सालायनोसै आरो साबिया अन जाखाबाय। थ' लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ आं गारिखौ सालायनोसै गारिखौ सालायबाथ' मबाइलखौ हमनो हायानो ओंखायनो गारिखौ सालायनोसै आरो नायलांबाय थादो। बाइकजोंसो थांनाय जागोन नालाय ओंखायनो मबाइल हमनायाव एसे उसुबिदा जायो। भिडिअखौ दायो मोननै सहैखाबासो जायगायाव सहैखाबासो लानाय जाखासिगोन ओंखायनो नायनो दाबाव। थ' आं गारिखौ सालायनोसै। हेलौ लोगोफोर आङो दायो सासे आदामोनखौ लोगो मोननानै बिथांमोनजों गारियाव फैफाबाय आरोना आं दा सफैसिगोन सासे आदानि गोथार जुलियाव दान्दिसे सम फैदों आरो। फाइनेलि जोङो हाबासिम सफैबाय आरो आदानि नै जों हाबलांबाय थादों दा मानसिफ्रा दानो सफैयाखै आरो जों माने फार्स्ट फैग्रोबाय आरो माने बेयाव दसे सम खामानि मावनानै निलेस्वर आरो दैजि बिथां सानैनि गोथार जुलि आरो माने मानसिफ्रा फैजोबाखैमोन मानसिफोरा दाहाय लासै फैगोन माने जों फार्स्ट फैग्रोबाय आरो एसे खामानि मावनो होननानै खोनाया दायोनियाव जिरायगोन आरो नै दा खैनाया दसे समनि उनाव जिरायखांबाय हनै खैनाया दायो जोङो दसे जिरायदो आरो खामानि मावनानै एसे मेंबाय नालाय दसे सम जिरायना दं आरो लोगोफोर मानसिफोरा गोबां जाबाय दसे सम जिरायदों आरो जों लोगोफोर माने मेंग्लिबाय नालाय मानसि बिराद फैदों आरो हाबा जानो।